बीपीएफनि दैदेननायाव क'क्राझाराव फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार सोहोरनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुङो बे बराय मेलखौ 2022 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिसारनाय सा 100 फरायसुला फरायसुलिफोरखौ 20,000 राङारि अनसुंथाइ आरो मान बिलाइजों बरायनाय जायो। बीपीएफ दोलोआ हाबाफारियाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर गणेश वारी, बीटीसीनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म आरो मुनमुन ब्रह्मजों लोगोसे प्रकाश बसुमतारी, एमसीएलए जुबिराज बसुमतारीखौ लानानै बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरि, बीसीइउनि दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथियो बे बराय मेलनि हाबाफारियाव। बिराद मोजां इनिशिएटिभ बियो श्री जुद हाग्रामा महिलारिनि निर्देशआव जोङो एबारनि सरकारा प्रथमबारनि थाखाय जोङो बे गथ'फोरखौ टप 10 मोननाय 11-12 इनक्लुडिं MIL प्रत्येकटा गभर्नमेन्ट स्कुल आरो प्राइवेट स्कुलनि गथ'फोरखौ जोङो दिनै बिथांमोननि बिराद सिगनिफिकेन्ट मोनसे एचिभमेन्ट दाव जों एनकारेज होदों। प्रत्येकजन गार्जेनफोरखौ लोगोसे जोङो स्टुडेन्टसफोरखौ आरो टिचार्सफोरखौ जोङो मान बावदों। गतिके बिथांमोननि जीवननि बिराद मोनसे सिगनिफिकेन्ट डे। बे डेआव जोंबो समभागि जानानै बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव जोंनि युथ आरो BSU विंसआ जे इनिशिएटिभ लादों बेयो जोबोद गोजोनथाव आरो जोबोद खुसिनि खोथा बियो। आरो फैगौ दिनाव मोनसे बेबायदि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्टसफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कन्फिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय स्टुडेन्टफोरनि फेलिसिटेसन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव क'क्राझार जिल्लानिफ्राय जायफोरा माने टप 10 मोननो हाबाय, जिल्लानि टप 10 आरो बेयो। दा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै दिनैहाय साफायाव 20,000 केश एवार्ड होनाय जादों आरो लोगोसे साइटेसन लेटार बिथांमोननो होदों। कलेजनि स्कुलनि प्रिन्सिपाल, हेडमास्टार लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव लेंना लाबोनानै बरायनाय जादों। हाग्रामा महिलारि सारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै गोबां सिमां नुदों। सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गोबां खामानि मावनो नागिरदों जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा माने आवगायलांनानै सानसे समाव जाहाथे डक्टर जानानै फैनो हायो। बिथांमोना जाहाथे इन्जिनियार, IIT, IAS, IPS गोबां माने गिदिर थाखोनि माने डिग्रि लानानै बिथांमोना जाहाथे जोंनिफ्राय साफा मानसि मोजां सिटिजेन, गुड सिटिजेन हिसाबै जाहाथे बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ दाफुंनो हायो बेखौ माने एनकारेज खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै BJPनि हेफाजाबाव जोङो सासे स्टुडेन्टआव 20,000 थाखा होनानै बरायनाय जादों आरो। आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव टप 10 जे दिनैहाय फेलिसिटेसन जाबाय, बेनि गेजेराव आंबो दिनै फैनो हाबाय, बेनिखायनो आङो गोजोननायखौ मोनदों। आरो आंनि हार्ड वार्क खालि आंनिल' नङा, आंनि फेमिलिनिफ्राय, आंनि बिमा बिफानि, आंनि गार्जेननि आरो आंनि कलेजनिफ्राय, आंनि टिचारफोरनिफ्राय आं गोबां हेल्प मोननायखाय आङो दिनैहाय गोजोननायखौ मोनबाय आरो दिनै आङो बिसिमाव गसंफैनो हाबाय आरो आङो नेक्स्टआवबो बेबायदिनो एचिभ खालामलांबाय थानो हागोन होननानै आङो आसा खालामो। बेसेबां पार्सेन्टेज मोनो? आङो 88% साइन्स स्ट्रिमनिफ्राय। मा मोनखो दिनै? दिनैहाय मोनसे साइटेसन मोनबाय आरो नैबे आर'नाइजोंहाय मान बावनायखौ मोनबाय आरो केश 2020